गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं खुंगा 62थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मानि बानजाय आफादखौ सिफायबाय। 2023 मायथाइनि फेब्रुवारि दानाव पाटगावनि रानि खालायस्रि फोथाराव खुंफुंजानाय खुंगा 62थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मानि बानजाय आफादखौ सिफायनाय जाबाय। बानजाय आफादनि मासिगिरि एमएलए लरेन्स इस्लारि, बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि धरेन बर', बर' थुनलाइ आफादनि आथिखालनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायाव बे बानजाय आफादखौ सिफायनाय जायो। मिरुनि केमिकेल आरो फार्टिलाइजारनि मन्थ्रि मानसुक मान्डाभियाया बुंदों, आसामनि नामरुपआव ब्रह्मपुत्र भेलि फार्टिलाइजार कर्परेसन लिमिटेड फार्टिलाइजार प्लान्टखौ बन्द खालामनाय जानाय नङा। फार्टिलाइजार प्लान्टखौ सोदांनाय जागोन आरो बेवहाय नेन' इउरिया प्लान्टखौ गायसननाय जागोन। बेनि सोमोन्दै मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सनवाल आरो आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माजों सावरायलायनाय जादों होननानै बुंदों मिरुनि मन्थ्रि मानसुक मान्डाभियाया। नामरुपनि फार्टिलाइजार प्लान्टखौ बन्द खालामनो नागिरनायनि गोबां खौरां फोसावनायनि थाखाय मिरुनि केमिकेल आरो फार्टिलाइजार मन्थ्रि मानसुक मान्डाभियाया बिथाङा बे खेंफोरथिखौ होदों। BTRनि हाग्रा बिफानाव 2 दाननि गेजेराव 400निबो बारा साख्रि ओंखारगोन। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव हाग्रा बिफाननि बेन्दोङाव गोग्लैनाय कसुगाव रेन्जनि सिङाव थानाय नब्लाङाव BTR सरकारनि बानजायनायाव माखासे आगजु राननाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिनि गेजेरजों रायमना माहारियारि पार्कनि सिङाव थानाय गासै 4 रेन्ज जेरै रायमना रेन्ज, सेन्ट्रेल रेन्ज, सानफां रेन्ज, इस्टार्न रेन्जनो BTR सरकारा रायमना माहारियारि पार्कखौ रैखाथि होनायाव मोजाङै खामानि मावनो हायो। बेनि थाखाय BTR सरकारा कम्पिउटार, प्रिन्टार, सलार लाइट्स, टर्च लाइट, वाकि-टकि, खाखि ड्रेस, बेल बायदि राननानै होदों। लोगोसे बे हाबाफारियाव BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै बुंदों, BTRनि हाग्रा बिफानाव गासै 400निबो बारा साख्रिनि मासिया लांदां जानानै दं होननानै फोरमायथिना होदों। बेनिनो BTR सरकारा लांदां जानानै थानाय मासिखौ सुफुंनो थाबैनो 2 दानसोनि गेजेरावनो 3थि आरो 4थि थाखोनि हाग्रा बिफानाव 400निबो बारा साख्रि थिसननाय जागोन होननानै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायथिनानै होदों। बिसायख'थिनि समाव सा-सानजा रायजोखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोबां गिदिर बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय दायो मणिपुरनि हिंसायारि दाङाबाजियाव आवाज दैखांनायखौ नुनो मोननाय जायाखै। सा-सानजा भारत मणिपुराव जानाय हिंसायारि दाङाबाजिया हादरनि गेजेरावनो गुबुन मोनसे देरसिन जाथाय। दासिम दुलाराय भारतनि गेजेरावनो गोसारदों मणिपुरनि हिंसायारि जाथाया। नाथाय मणिपुरनि हिंसायारि जाथायनि अरा दासिमबो रोहो खामगासिनो। गोबां रैखाथि हान्जा थिसननाय जाबाय, नाथाय मणिपुरनि हिंसायारि जाथाया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन लामा लालांगासिनो। बे हिंसायारि अराव सुबुंथि गैयै बायदि जाथायफोरा दासिम गोबां जालांबाय। माब्लाबा आइजोफोरखौ मान गैयै खालामनाय, माब्लाबा इनायै साजा होनाय जाथाया मणिपुरनि हिंसायारि जाथायाव सोमजिदों। जायनि जाहोनाव हादरनि मणिपुरनि जाथायखौ लानानै गोबां जायगा हान्जा सुरनाय आरो होस्रिखावनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो आइजलाव गोबां रोजा सुबुंफोरा मणिपुराव गोजोन थासारि फैनांगौनि थाखाय मोनसे गेदेर हान्जा सुरनाय हाबाफारि लादों। थारैनो मणिपुर रायजोनि हिंसायारिखौ फोजोबस्रांनायाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया मा बिफाव लादों? बे बाथ्राखौ हादरनि नोगोरारिफोरानो सोंथि खालामदों। फारसेथिं सा-सानजा रायजोनि BJP दोलोनि बिबानाव थानाय आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मायाबो बे जाथायाव आवाज दैखांनायनिफ्राय आनज्रायनानै थानायखौ नुनो मोन्दों। मानोना बिसायख'थिनि समाव हिमन्त बिश्व शर्माया सा-सानजा रायजोफोरखौ लानानै गोबां गिदिर बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दोंमोन। थारैनो दासिमबो मणिपुरनि हिंसायारि जाथाया जोबस्रांनायनि आन्दोआव राजखान्थिनि महर लाबाय नामा होननानै गोबां सांग्रां नोगोरारिफोरा सावरायगासिनो। नाथाय गुबै बाथ्राया बेसोदि बे जाथायाव न'-बां सावजानाय, मानसि गोमानाय नखरफोरनि गोसोआवसो दंसै गोबां दुखु-दाहा।
आसामनि गलाघाट जिल्लायाव जादों मोनसे खास्रि बिस्रि साथाम सुबुंखौ बुथारनाय जाथाय। गलाघाट जिल्लानि बे खास्रि बिस्रि साथाम सुबुंखौ बुथारनाया दुलाराय रायजो नाङैनो सोमोनांहोदों। बिसिजों लोगोसे बिहाव बिखुनजो गासै साथाम सुबुंफोरखौ खास्रि बिस्रियै बुथारदों। नाजिमुल रहमान मुंनि सासे सुबुङा गावनि बिसि आरो बिहाव बिखुनजोखौ इनायै बुथारदों। बे जाथायखौ आबुङै खौरां लानो थाखाय गलाघाट जिल्लायाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया नुजाहैदों। बेनि सिगां बे खास्रि बिस्रि जाथायनि सायाव भुगिनांनाय नखरखौ खौरां लाहैदों मन्थ्रि अजन्ता नेउगा। मख'नो गोनांदि गावनि बिसि आरो बिहाव बिखुनजोखौ खास्रि बिस्रि बुथारखांनायनि उनावनो दायनिगिरि नाजिमुल रहमाना गावनि फिसाज्लाखौ लानानै पुलिस थानायाव सारेन्डार जाहैयो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे साथाम सुबुंखौ बुथारनाय जाथायनि सायाव पुलिसआ संदानगासिनो। लोगोसे CIDनि हानजायाबो जाथाय जानाय जायगायाव सौहैदों। थारैनो नाजिमुल रहमाना गावनि बिसि आरो बिहाव बिखुनजोखौ मानि थाखाय खास्रि बिस्रि बुथारखो दासिम बेनि सायाव रोखा बाथ्राखौ मिथिनो मोननाय जायाखै। BTR गोरोबथाजों फैफानाय BKWSनि मावख'आ सानजारि नोगोराव ना गुवाहाटीआव? नाथाय BKWSनि गाहाय मावख'आ गुवाहाटीआव दङब्ला माबे जायगायाव दङ? ना गुवाहाटीनि बड'लेण्ड भवनानो BKWSनि गाहाय मावख' जानानै थाबाय थागोन नामा? बेयो मोनसे गिदिर सोंथि। BKWSनि गोरोबथाया दासिम 3 बोसोर जानो थांगासिनो, नाथाय दासिमबो समष्टि दाफुंनायफोरा दासिमबो जाफुंजोबाखै। मा जाहोनाव दासिमबो बिसायख'थि जानायनि जेबो खोथा गैया? मानि जाहोनाव BKWSनि बिसायख'थि जायैनि सिगांनो आफादफोरा गावस्रालायनानै गोदान आफाद जोनोम जायो? बैफोर सोंथिफोरा गोबां दैदेनगिरिफोरनियाव सिखांबाय थानायखौ नुनो मोनदों। BKWSनि गुबै मावख' बुङोब्ला गुवाहाटीनि माबे जायगायाव? जों मिथिगौदि BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननायाव माखासे समनि थाखाय एबा गुबै अफिस लुफुंजायैहालागै गुवाहाटीनि बड'लेण्ड भवनखौनो BKWSनि मावख' हिसाबै बाहायनो होदों होननानै BKWSनि मावफुं सोद्रोमा अनिल बसुमतारिया बुंदों। BKWSनि मावख'खौ लानानै मावफुं सोद्रोमा अनिल बसुमतारिया गोख्रों रावजों बुंदों, थांनाय बोसोर आगस्ट दाननि 10 खालारखालि आसाम सरकारा BKWSनि थाखाय 2 जायगायाव अफिस खालामनो होदों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि एरियाया जोबोद गिदिर। आसाम सरकारा बुंनाय बायदिब्ला BKWSनि हेड अफिसा गुवाहाटीआव थायोब्ला खामानि मावनाया गोबां सुबिदा जागोन। सिगां समाव सानजारि नोगोराव गाहाय अफिसखौ लाखिनाय समाव खामानि मावनायाव गोजान जादों होननानै माखासे अफिसारफोरा आरो आसाम सरकारा गुवाहाटीआव लाबोदोंमोन। लोगोसे सानजारि नोगोराव मोनसे साब अफिस थागोन होननानै आसाम सरकारा थांनाय बोसोरनि 10 आगस्टआव मोनसे नटिफिकेसन होनायनि गेजेरजों फोसावनानै होदोंमोन। बेनिखायनो मावफुं सोद्रोमा अनिल बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों रावजों बुंदों, BKWSनि हेड अफिसा गुवाहाटी नोगोरमायावनो दं, जेराव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङानो बिथोन होनाय बायदियै बड'लेण्ड भवनाव BKWSनि खामानिखौ मावगासिनो होननानै गोख्रों रावजों फिननाय होदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।